horo sajing dongna selama ba ko hanyo gari bai ke sajing berai jong hata gan tamjak ba hepno abon bagai kicha tamnai gan kasar re kan ka sam kasar re kan ka to copyright doklai thanai bla abon bai kasar liata flyover ticket hangka thangini hafenya bungthang guri faini erpore keno गोबां जायगा थांगा हाफना आसुक कलिया थांमोना बरंना आं एड खालिया बा भिडिअ कलिया किसा मिसा साजुं बेराय माबा जरा भिडिअ खायो जरा खाजिगा ताबुंके एरपरे रेलवे स्टेशनाव थांगा इको हरो रेलवे स्टेशनाव हान्यो साजुं बेराय दंमोन आरो बिसकन साजुं मासा कलमा हमदा बजना गेम इको रेलवे स्टेशन थांनाय बेरायनाय अंगखा गोबां मानो प्राय घन्टा खायसे हाया आरो आसुबखा कपि रं नोंखा बिनो आं आसुक भिडिअ खालियाता सबो सेलामा हायबंखा साजुं बा केबो करै लगियो बा ए आनन्द बिहार लेर फाइजाक एरपर आरो फाइकिया फाइनाय नक दिगि ट्रक kasaka guri ni kabang ma jaga te guri faiketa abun bagai nai keba